লাই थांनाय 21 तारिख डिसेम्बर ट्रिंनि हर तिरिं नायना हनै थाङै मालखुं थुतायै लांबा साचलांनाय सालका देबबर्मा मनोज देबबर्मा ताई बयार देबबर्मा नि नखुङाव थाङै बरनि गोथार सामुं तांनानि बागै चुबासु यापरिख्या रंमाला बिसिनि तिप्रा मथानि आदं रक अ थैजानाय खरकथामनि नगनो नखुंचुग्यार हनै वानसुगै बरक किसाल चुबा चाकति गान हनैनो अ चुबासु यापरिलायख्या तंखा रंमाला बिसिनि चेयरमैन बसंत देबबर्मा राजमणि देबबर्मा रतन देबबर्मा ताई बिरान देबबर्मा सौराव खरकसा नखुंसु गियानो आइके चुबामानि बाय बावैसा फासिं खा ताइसे हेलेंखा सांजाखा थैजांनाय नखुंनि बरक नरक तिनि बजागा ब पार्टी निंगै चुबाना नि फैका हामबाय मीडिया पार्सन न जोंनो जरा नरमानि बागै सिनि अ सालका देबबर्मा जे थैमा जागाव 21 तारिख डिसेम्बर थैमानि बरनि खाना गांकै बरनि सामुं खिनाय आबनि बागै सिनि तिरपुरा मथा तरफ थेके जों बरंनो रंमाला बिसिनि नाय जोंरो इसिचा मानमानि गोबां मातो माय आफाना जों जा चुमा मा जरतै सिनि तिरपुरा मथा तरफ थेके जोंरो बंनो चुबाना फायका अर फाइमान जाक फाइन आंके अ विलेजनि चेयरमैन ताई फाइमान जाक फाइनाय सिनि ओबो तंग विलेजनि मेम्बर तंग खरगनै ताई बिरान बसिनि तिरपुरा मथानि ओबो करमिबा और चुबाना बागै जों तिनर फाइ सपाइया सालका देबबर्मानि बनि बाबु थानि जों जा मानमानि खक्सा खुंनि चुबाना हनै जों फाइलेका जों तिरपुरा मथान तरफनि बाहेरक मा तंनावनि बिसिनिंगै तो जों मा तंगानि अर थैमा जागार मा तो जोंगासो खादं खाजाया मेन गंगे सिनि दुखुर जनक जों सानानि कक्स फायाव जागाव आव हाइपानो तेताम खायनि थैने बरं तो जों टुबिमानियाबा अ सुख जरतैनि जों चुबाना फाइमानि बागैदा